hado. सासे मुस्लिम हौवाजों सासे बर' हिन्जावा लेथि-फिथि थ' बिनि बागै दा उनाव सावरायगोन बागै दा फुल भिडिअ होनो थांगासिनो दं। हेल' गाइस, नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। गिबियावनो गुबुन मोनसे आयदायाव नोंथांमोननि सिगाङाव सावरायग्रोनोसै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सासे 8 बोसोर बैसोनि गथ' गोनां सासे हिन्जावा गोमानानै दं। दिनैजों दान मोनथामसोआनो जाबाय, माने मोननो हायाखै। फोरमायनाय बायदिब्ला बे हिन्जावा हौवाखौ गारना खारनाया दाजों खेबथामानो जाबाय। अब्लाबो माने बे हौवाया माने हिन्जावखौ मोनफिनजानायखौ लुबैदों। मानो होनना बुङोब्ला बिनि गथ'आ दायो 2 थाखोआव फरायगासिनो दं होननानै फोरमायदों। गथ'खौ नायनो थाखाय रावबो गैया। दाजों मास मोनथामानो जाबाय, हौवाया नागिरगासिनो दं, अब्लाबो मोननो हायाखै। मास मोननैसोनि सिगां माने लकेसन नायनायनि गेजेरजों अरुणाचलाव दं होननानै फोरमायदोंमोन पुलिस बिफाननिफ्राय। दायो अब्लाबो माने नागिरनानै मोनाखै। जुदि नोंथांमोना सोरबाफोर नुसनबायोब्ला बे कन्टेक्ट होनाय नाम्बाराव अननानै खिन्थाहरबा मोजां जागोन होननानै आं सानो। आरो सोरबाफोर हमना होनो हायोब्ला बे हिन्जावनि हौवाया 10,000 बान्थाबो होनो नागिरदों। नोंथांमोना जुदि हमना होनो हायोब्ला 10,000 बान्थाबो मोननो हागोन। बेबायदि खारलांखाबायमोन, खननै खारलांनायावबो आं लायनानै मोनबोफिनदों आरो। बबेनिफ्राय खारनाय? सानसुनिफ्रायनो सानथिफुर खाग्राबारि आरो बेनिफ्राय गुवाहाटियाव खारलांदोंमोन आरो बे बिब'आनो लेंहरदोंमोन। लेंहरबावनो खारलांदोंमोन, खारलांनानै ओमफ्राय दा उनावबो बिदिनो खनसे लायनायाव खनसेयावबो मोनबोबाय, सेकेन्ड बारावबो सेकेन्डआवबो मोनबाय। ओमफ्राय दा बिसोर खोथा दंलायखायोमोन खोमा, खोथा थालायखानानै ओमफ्राय न'आव फैफिननानैहाय बिदिनो आंजोंहाय मिलायफ्लानानैहाय मास मोनसे थानानै फैसा माबा लाना थांदों। बिदि 8,000 फैसा लाना थांदों आरो बियो। दा मानसिया दा ओमफ्राय बिब' देरसिनजों दंहैयो सन्देह आरो आं अरुणाचलाव। औ, ओरै माबा दाख्लै आं सानसुराव पुलिस थानायावहाय केस होदोंमोन नालाय। केस होनायाव बिसोरो लकेसनाव नायनानै नोंनि हिन्जावाथ' अरुणाचलावसो दं होनना खिन्थादों आरो बिसोरो। ओमफ्राय मा नाम नोंनि हिनजावनि नामा? आंनि हिनजावनि नामा रैसुमै नार्जारि। ओमफ्राय नोंनिया? आंनिया खनसाय नार्जारि। गामिया मा गोलैयो? गामिया सान्थिफुर खाग्राबारि। ओमफ्राय साबेसे गथ' गथाय दंमोन? सासेल' दं, 8 बोसोर जाबाय। लांफादों नामा? लाङाखै, आंजोंनो दं। माला खारदों होनदोंमोनलाय? खारनायाथ' दाथ' मास मोनथामानो जाबाय बियो। मास मोनथाम जाबाय खारना थाहैनाया? औ। ओमफ्राय दासो भिडिअ बानायनो हरदों? औ, सिगांहाय नागिरबायदोंमोन आरो आं रावनिफ्रायबो मोनाखैमोन। ओमफ्राय दा बे आं इन्डिबिफोरनि नाम्बारखौबो ओरै सोंबाय बायदोंमोन, रावनिखौबो मोनाखै। ओमफ्राय दा गथ'आ मा फरायाखै नामा? फरायगासिनो दं, थाखोनै मोनबाय। हौवासा गथ' आरोना? औ, हौवासा गथ'। रायजोफोरखौ माबा मोनसे बुंनो सानो नामा जुदि नों हिनजावखौ नुयोबाथाय? नै रेकर्डिं खालामगासिनो दं एफाजिनो। औ, रायजोफ्रा मोनबाथ' हमना हरबाथ' मोजां आरो आं नोगोद साबायखर बावगौ। ओमफ्राय जाय मानसिबा हमनानै लाबोनो होफैनो हागोन, आं बिनि फैसा 10,000सो फैसा होफादेरगोन आरो दा आं। माने बान्था होगोन जाहैबाय? औ, बान्था होगोन आं, 10,000 होफाहोगोन आं। दानिया फैदो गुबै आयदायाव। माने 3 हिनजाव गोनांखा, सासे मुस्लिम हौवाजों आरो सासे बर' हिन्जावजों माने लुखुर लाखार जालायबाय थानाय समावनो माने नुसननानै गामिनि रायजोफ्रा हमदों। हमनानै बिसोरखौ गोगोम दामनानै माने पुलिसनि आखायावबो गथायनाय जादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लादो एसे, अब्लानो बुजिगोन। सावरायबाय गामियाव, गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय। दा मा बुंखो जों गामिना? थानायाव लांसैनो। लांबाय नै हौवाखौ, नै पुलिसफोर सफैबाय दाना। थेवबाबो बर' हिन्जावजोंलाय मारै बियो? मिस्ट्रि न' लुयो बियो। सालदे बिदि जाथाव नाङालै जोंनि समाजा नों मा सानखो बेनि सायाव नों मा बुंनो सानो? जोंथ' गोख्रोङै एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोनो नाङा, एसे दबथायनांगौ।
जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिसार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोबबाय ग्लोब ग्लोब दसे उनाव जिरायसिगोन आरो हौवाखौ मा सानो नों कम्पानियाव दे मावहैयो ना होया जोंनि हिसाबैथ' बेबायदि फैनानै मावफैद्रायनो नाङा बे फिसाइखौ बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखु नांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिनजावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले जायोना दा बेखौ बुंनानै दोनथ'बाय आरो आं हुया गारि सालायबाय लांसिगोन लांसिगोन सिखावखौ औ बिसोरनो फैयोमा थांबाय नै एक्टर एक्ट्रिसफ्रा लांजाबाय आं मालायखौ जेबो बुंबाय थाला जोंनि बर' हिन्जावखौसो आं रायनो सानदों माने मेगन गैयामोन नामा साथाम हिन्जाव गोनांखा बेजोंनो माने बेफोरबायदि जालायनो थाखाय माने हौवाया गैयामोन जाहैदों हौवाया माने कम्पानियाव खामानि मावहैयो हौवाया गैया बे सुजुग सुबिदाखौ लानानै माने गुबुन हारिनि हौवाजों माने लेथि फिथि आरोना मानो बेफोरबायदि साननो हनो जेबो मेलेमानो गैया नामा जोंनि बर' आइजोफ्रा मानो बेफोरबायदि जाजोबखो बेसे लासिंसिं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना हास्ते रहे मुस्कुराते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल